Hello everyone, good morning. This is production Prime. It's another photo garden. Zamani family, family Prime. Freedom, Samoa. Prime Yamada, Fun, Prime, Dalana. Pita, you can make a simple Canada. What is that? I'm going to take a video. Julian. नो टाइमन गया बेखौनो आङो लानाय जायासै एसे मोनसे मोननैल' माने एसे सम मोननायाव लानाय जादों बेखौ आं बेखौनो हादों माखासेखौ आं देखायजोबनो हाया आरो देखायजोबनो हायाखिसै जाबाय गासिबो जानाय लोंनायखौनो क्रिसमासनि बिदिनो जाथिफोरनावहाय जानाय लोंनायखौबो आं लाखायाखिसै माने जानाय लोंनायल' जागोन नालाय भिडिअ'आ बेखायनो आङो बारा होआसै दा आङो आं टाइम मोनदों मोनसे मोननै खेबनो बेखौ आङो होबाय ब्लगावहाय आरो नोंथाङा नायगोन होननानै आं आसा खालामो आङो दिनैनो नेपाल थांगोन नालाय बेखायनो ब्लगखौ आं स्टार्ट खालामबाय आरोना जेब्ला जोङो थांनो ओंखारो आं दानो थांथ'वाखै आरोना आङो मा होनो एबार फार्स्ट टाइम थांगोन आरो बेखायनो आङो जा एक्साइटेडखा ओमफ्राय मारा थांनो हागोन हायासै मिथिया आरोना माने गारि गाखोनो हाया नालाय ओमफ्राय जों दा ओंखारबाय बेखौनो गानबाय ड्रेस गोदान लादोंमोन आरो धोनि होनो होननाया ओमफ्राय आङो ड्रेस गोदानखौ गानाखैसै माने गारियावनो सिल जालांबाय नालाय बेखायनो आङो माबाखिसै आरो ओमफ्राय जोङो दा बेंटल मोनबाय बेंटलाव गारि गाखोनो नागिरबाय आरो काजलगावसिम थाङो नालाय एसे जाथिफोरनावबो हाबनांगौ दङ ओमफ्राय बेखायनो काजलगावसिम थांनो नागिरदों आरो ओमफ्राय एसे बिदिनो गोबावजों फैनाय बयबो लोगो हमनानै होयो ओमफ्राय जायफ्रा लोगो हमो माखासेया लोगोआनो हमनो मोनाखिसै ओमफ्राय टाइमबो गैया नालाय बेखायनो लोगोबो बारा हमनाय जायासै नेक्स्टआव फैफिननो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थालांदो आं बारा खोथाया आङो भिडिअखौनो इदिट खालामनो हायाखै खुनुरुखुमसो मेगन मिसिबद्राय बस होनाय जादों आङो ओमफ्राय गोजांदोंबो एसे ओमफ्राय नेक्स्टआव आङो बसखौ आं रियेल माबा भिडिअ जेब्ला बानायो होमबानो आं बसखौ होनाय जाखागोन ओमफ्राय आङो जास्ट ओरैनो खर'बो सादों आं गारि गाखोनो हाया नालाय बेखौनो आं बसखौ होनाय जाबाय आरो ओमफ्राय नोंसोरसो आमायनाव फैदों दसे हाबलांनो होननानै नायलांनो एसे रायलायनो होननानै फैदों एसे फट'क लानो नागिरदों आरोना बेवहाय ओमफ्राय फट'क लाखांबाय ओमफ्राय जोङो दा ओंखारबोफिनबाय आरोना ओंखारनानै जों थांफिनसै ओमफ्राय जों आमाइमोनाव फैबावदों माबायावहाय मा मोननो बावगारदों गामिखौनो जिखुनु जाया आं बावबाय गामिखौ ओमफ्राय एसे फट'क लानो नागिरबावदोंलाय फेमिलि फट' दाख्लैनिफ्रायनो फेमिलि फट' लागासिनो दंखायो ओमफ्राय माखासेखौ ब्लग फट'खौ आङो आं नोंथांमोननो देखायनो हायाखै माने आंबो एसे बेस्थ'मोन नालाय आलासिफोरजों थांफादों एसे खामानि मावदों नालाय बेखायनो आङो बारा भिडिअबो लानो हायाखै नोंथांमोनाबो मिथिखागोन माने आलासि दुमसि फैबा माने एसे बेस्थ' होननानै आंखौ जादों जोङो नै दा सामथाइबारिनिफ्राय सिलिगुरि गाखोगोन आरोना सिलिगुरि बास गाखोगोन ओमफ्राय जों बेखौनो नेगासिनो दं आरो ओमफ्राय फाइनालि जोङो मोनबायानो ओमफ्राय जोङो दा सिलिगुरिया मोनबाय ओमफ्राय सिलिगुरि मोननायाव आङो बारा मोजां डेक'रेट खालामदोंमोन आरोना ओमफ्राय आङो बारा खेबनाय जायासै माने आं गबाखादोंमोन नालाय थिगसेनो ओमफ्राय जों दा भुटानलाय नायबाय नेपाल गेट बारबोनानै फैबाय ओमफ्राय जोङो दा थांनोसै आरोना फिरफिलिजों ससे फैबाय माने ससे फिरफिलिजों फैनांगौ नालाय ओमफ्राय जोङो दा बास गाखोनानै थांफिनसै आरो
ओमफ्राय जेबो जानो हायाखैमोन आङो बेखौ आसार जाबाय आङो लेबु आसार ओमफ्राय थालिर थाइनै ओमफ्राय खमला थाइसे संथ्रा होनो जों ओमफ्राय बेखौ जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन होननानै आसा खालामो भिडिअआ ओरैबायदि मोजां फैगासिनो दङ नोंथांमोना आसा खालामो नायनो होननानै थेंक इउ बाय बाय लाभ इउ गबोबाय थादोंमोन ओमफ्राय आङो सेल जाबोखादों आरो लामायावनो ओमफ्राय नै दिनैबो सानावहाय फुङावहाय आङो हाखायाखैसै दिनैबो सेलखा माने दानसे गबोखायो आरो नाथाय एसे आइलि जाना दङ ओमफ्राय नेक्स्टआव आं मोजां ब्लग लाबोनोसै जाखिनि एसे देखायनो हादों आं देखायलांबाय थानोसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन